बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ मोनसे दुखुनांथाव जाथाय। चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि सुक्रजित दैमारि बिथाङा गारिजों सौग्रावनानै जोखोम जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला 67थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मानिफ्राय फैबाय थानाय समावनो चिरां जिल्लानि मानास दालां सेराव बिथांनि गारिया गंसे फिलफिलिजों सौग्रावो। मिथिनो मोननाय बादिब्ला सुक्रजित दैमारि बिथांजों लोगोसेनो गारियाव गासै 4 दंमोन। गारिजों लोगोसे सुक्रजित दैमारि बिथाङा 20 फुट गाहायाव गोग्लैलांदों। सुक्रजित दैमारि बिथाङा एसे गोबां दुखु मोनदोंब्लाबो गुबुन 4 एसेल' दुखु मोनो। जोखोम जानाय सुक्रजित दैमारि बिथांखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। जरहाटआव बिफां बायसिननानै सासे आइजोनि जिउ खहा जायो। जरहाटनि बर'आ सारियालियाव बिफां बायसिननानै सासे आइजोनि जिउ खहा जानायजों लोगोसे 2 सुबुङा गोब्राब जोखोम जायो। जिउ गोमानाय आइजोखौ 35 बोसोरनि पिंकी रबिदास आरो जोखोम जानाय 2खौ 18 बोसोरनि बाबु पायिं आरो मिहिर हाजाम होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिफां बायनाय समाव अखा मोफ्लामनाय आरो गोब्राब बार बारनाय बिब्दि जेबो गैयामोन। बे जाथायाव आइजोआ जायगायावनो जिउ खहा जायो आरो गुबुन 2 जोखोम जानायखौ देहा फाहामसालियाव थिसनो। बर' थुनलाइ आफादनि 67थि बोसोरारि जथुम्माया मैया मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। मैया जोबथा सानाव हादरनि हादरगिरि रामनाथ क'विन्द बिथाङा गाहाय आलासि महरै नुजाथिनायजों बर' हारिनि गेजेराव जारिमिन सोरजियो। मख'नो गोनांदि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मानि जारिमिनाव गिबि खेब हादरनि हादरगिरिया नुजाथिफैनानै जारिमिन सोरजिबाय। तामुलपुर जिल्लानि कसुबारि गोजोन फोथाराव खुंफुंजानाय जथुम्मायाव हादरगिरि रामनाथ क'विन्द बिथाङा नुजाथिफैनानै बिथाङा गावनि आखाइजों बर' रावनि गुगोल क्रम सोदोब बाख्रिखौ बेखेवनानै होयो, जायनि गेजेरजों बर'निफ्राय हिन्दी आरो इंराजि रावाव राव दानस्लायनो हागोन। बुंथिनो गोनांदि हादरगिरि रामनाथ क'विन्द बिथाङा गावनि बिबुंथियाव सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिनि मुं रायखांनानै बुङोदि सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया सासे बर' हारिखौ जिउयै माहामै मोजां मोनग्रा बर' दैदेनगिरि। बिथाङा आंनि सासे मोजां लोगोमोन। जेब्ला जोंखौ लकसभायाव लोगो मोनोमोन अब्ला नमस्कारनि अनगायै जै बड'लेण्ड होनोमोन होनना। बिटिआर गोरोबथानि माखासे दफानि हेंथायै PIL होनायनि जाहोनाव बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि डक्टर दिनानाथ बसुमतारी बिथांखौ आफादनिफ्राय एरख'नायनि सायाव EM रजित बसुमतारी बिथाङा बुङोदि बिथाङा सासे गोरों मानसि जानो हागौ, नाथाय गोरों जामालाय मा जानो, जाय मानसिया हारिनि थांनाय थैनायनि बाथ्राखौ सानालासिनो गावनि स्वार्थनि थाखाय राजखान्थियारि राजा जानायनि मिजिंजों बर'नि इयुननि थाखायनो खालामनाय बिटिआर गोरोबथानि हेंथायैनो PIL होदों। बेबादि बिटिआर गोरोबथाखौ PIL होनाय सुबुंखौ बर' हारिनि मोनसे गोथार आफाद बर' थुनलाइ आफादाव लोगो आफादगिरि जानो समाया होनना। लोगोसे थांनाय 17 बोसोर सरखार खुंबोनाय BPF सरकारा बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव 5 लाख रांल' अनसुंथाइ होदोंमोन, नाथाय दानि प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा बोसोराव 50 लाख रां अनसुंथाइ होदों आरो जानानै थांनाय 67थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मायाव खमैबो 4 कौटि रांनि जथुम्मा खुंनाय जादों होनना EM बिथाङा बुंथियो। APCCनि बुंथिगिरि गर्जन मोसाहारिनि खौरांगिरि मेल। खौरांगिरिनि गेजेरजों गर्जन मोसाहारि बिथाङा दानि बिटिआर खुंथायनि सायाव बुङोदि गोबाव सम आन्दालन खालामबोनाय आन्दालनकारि बिथांमोना मोनफा मोनफा रोखोमनि सोरबा MCLA, सोरबा EM, CEM, MLA जानानै बिबान मोननानै न'खरखौ सुखि सान्थियै रायजो खुंनो मोननायाव गोजोननाय दङ, नाथाय बिथांमोननि सरकार खुंनायाव आंहा एसेबो गोजोननाय गैथारा। मानोना जोङो जेब्ला आन्दालन खालामबोदोंमोन एबसु जानानै NDP जानानै जोङो नुदों, बै समाव एसे एनै सान्दाजों आन्दालन खालामबोदोंमोन। हाग्रामाया जेब्ला खुंथायाव 4%, 5% लानानै कन्ट्रेक्टारफोरनिफ्राय खामानि मावोमोन, बै समाव गिलु बालु बखिदोंमोन। नाथाय दा आन्दालनकारिफोरा जेब्ला सरकारखौ गावसोरनि आखाइजों सालायनो मोननानै बिथांमोनासो बेनिख्रुइ बांसिन जाबाय। 10-12 जों जाया, 15-20% सिम लानानै बिथांमोना बिथांखिफोरखौ हगारोब्ला कन्ट्रेक्टारफोरा मा हाबा मावगोन आरो BTCआ बोरै लुखांजागोन? रायजो राजाफोरा दानि बिटिआर खुंथायनि सायाव एसेबो गोजोननाय गैथारा होनना। बेखायनो रायजो राजाफोरा बुंसलायदों, जेरैबायदि प्रमद बर'खौ जों लुबैदोंमोन बेनि उल्थासो मावबाय होनना। बेजों लोगोसे थांनाय साननैसो सिगां MLA जिग्नेशखौ हमनायनि उनाव जिग्नेशनि सायाव क'क्राझाराव धरना होनायाबो बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथांनिनो खैसार सानायसो होननानैबो गोख्रों रावजों सोंखारियो बिथाङा।
मैया जोबनानै थांनाय बर' थुनलाइ आफादनि 67थि बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेलाव नुजाथिनानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बर' रावखौ लानानै गेदेर फोसावथाय। बिथाङा बिबुंथियाव बुङोदि आसाम सरकारनि जानानै फोसावनो नागिरदों बावैसो साननि उनाव 11 आरो 12 थाखोआव बर' बिजोङाव फरायनो मोननाय राहा खालामसिगोन। आं सानो थिखानाय माखासे फरायसालियाव लासै लासै 11 आरो 12 थाखोआव फरायनो मोननायनि उनाव ग्रेजुवेट आरो पोस्ट ग्रेजुवेटआवबो बर' रावजों फरायनो मोननायनि लामाया गेवगोन होनना। बेजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि मावख' लुफुंनो थाखाय गंफ्रोमबो जिल्लानि थाखाय 50 लाख राङारि अनसुंथाइ आसाम सरकारनिफ्राय होगोन आरो बर' हारिनि राव थुनलाइ हारिमुखौ जौगाहोनो थाखाय उफेरा 5 कोटि रां आसाम सरकारनिफ्राय राङारि अनसुंथाइ होगोन होनना गिबि मन्थ्रि बिथाङा बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।